अखाबाय लोगोफोरनि बाजारा आरो मैगं फानग्राफोरबो फैयाखै। औ मैगं फानग्राया नै सासेल' फैदों माथो हादोरनिया थख'बलायदों सासेल'खाय। सासे फैबावबाय आरो अखा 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 दादिया गाइखेर फानो आदा गाइखेर सुगासिनो गाइखेराबो दाम बारायबावबाय सेरसेयाव 70 थाखा जाबाय। बिदि आदा केजि खानानै थफ्ला खाखायो। ओमफ्राय सेरसेल'सै खोमा फानजोब्बाय। अखा हादोंबाबो गरम फेन होबावदों आं नै फुरा फेन होनानै थागासिनो अखा हादोंबाबो। आदसा जोंनि कुसपारा थिनालियाव मा मोनो लोगोफोरा नायनो लुगैदों नामा? नायनो लुगैदोंबा नै देखायनोसै दे। थांनानै मा मोनो मा मैगं मा फानो जोंनि बे कुसपारा थिनालि बाजाराव र' आं देखायनो मा मोनो आरो फार्स्टआवनो देखायनोसै आं नै आदैनि दखानाव गाइखेर मोनो। थारुन बहल थाइबें बेल' आरो ओंख्रियानो दासान्दि। खरा अमा बेदरा जोबजोब्बायलै अमा बेदर मोनसेल'सै नास्राय सें माছ कतरे 60 নিদে কিয় কিমান লাগে হ্যাঁ নাস্রায় কয় টাকা 100 টাকা বিবাব নাস্রায় কোৱা নেই ইমান দাম 80 টাকা সব কিলো লয় কথাটা 100 টাকা কমাও अखा हानायखाय बारा मानसि गैयालै माथो हन्दा बारा मानसि गैया माथो अखा हानायखाय गथ'थ' जिरायगासिनो बेसेरानि दैमालुआबा गथ'थ' जिरायगासिनो नै गय जानोसै आं बेनाव खान्दिसे ने बेगें खाथियावसो गय जाबाय दे नै बेनाव ओरैनोसो दङ नै बेनावबा जोंनि लोगोलै नै मोना गोदोनि स्कुल फरायनाय लोगो बेहाबो मैगं दखान होयो आंहा गालामाल दखान होबाय साख्रि मावालै जों लाब गैया जोंनि कुसपारा थिनालियाव मा मोनो जोंनि कुसपारा थिनालियाव मा मोनो नै दिनै बे सोरां फंबायनि दाउ दखान दाउबोला सोरां फंबायनि नैयाव बोरमा बेदर आसोलाव ओइ आदा धर्मेन्द्र अमाबो फानो नाबो फानो आसोला सोराङा दांगासिनो गालामाल दखान लहा दखान नै रं थं मोनो नैयाव आदानाव आदा रतन थायो बेयाव माने उरायलाम सब थिनालि दा थिनालियाव बिदिनो मोनजोबो आरो जोंनियाव नै गासिबो नांगौ बुस्थुखौनो नैबे खुरा আমার আপেল দোকান সব পাওয়া যায় আমার টিনারি জায়গায় না সব পূজা দেওয়া কি পূজা সব দেওয়া বস্তু সব পাওয়া যায় লাইন নাই খুৰা दे दखान गोदानाव हाबनायनो र' दखान नतुन मध्ये दुगि र' अल्प
Dokan di sana. Wah. Kira mai. Halo. Ebar saya sedang ini gedan. Ini Kusbara Tinaliau. Bara gobaव जायाखै. बिस्कुट टिस्कुट गासिबो मोनजोबो हाबानि गिफ्टबो मोनगोन. दखाननि नाम फैनाय हनो. दखाननि नाम? औ दे गोदान आरो बे दखानखौ देखायनोसै आंनि गाइसमोन बाजैमोनखौथ' नुबाय थाखायो र' आंनि मबाइलावनो. नै आं गाइखेर सोदों आधा लिटार बे गाइखेर. औ नै बाजैया सेरसे बान्द्रा दंखायो. सेरसेखौ मोनबा लांफैबा मोनगोन आरो मानसिफोरा. औ दे दिनैनि भिडिअखौ आदामोननि दखानाव फोजोबनाय जाबाय दै. आदामोननि भिडिअखौ बेखिनिसिम लास्ट बिसिनि दखानावनो फोजोबनाय जाबाय.